Hello guys, welcome to back my YouTube channel. Jeng da mana ke bathau furiyaw fैदों आरो ना माबा माने बेयाव माने मानिबा मानि जागोन होनदों फुटबल खेला जागोन आरो ना गेदेर खेला जागोन बेयाव ओमफ्राय जोंखौ मोसानो थाखाय इनभाइट खालामदों आरो ओंखायनो जोङो दा प्रेक्टिस खालामनो होननानै फैदों मोसायो नै बिजों माखासे आरो ना माने जोंनि सिगाङाव ओमफ्राय जों दा फैदों आरो थाबायनायाखै माबा आङो सान्दुंआबो जि दुंगादों देन्जार आगानखौ हरबाबो मोनैला बैनियाव बाथौफुरि बेयाव जागोन आरो खेलाया बेयावनो आरो जों माबायदि जायगायाव मोनफैखो WW खेला बेयाव मार साफाखा आरोना काबादि खेला होयो बेडमिन्टन जोंनि लोगोफोरानो नै देखो क्या है ये Barbari ayo Wahida दा बेयाव गाथोना बक्सिं गेलेगोन सोरथो नालायगोन नोङो गाननाय सोरथो नालायगोन होनबालाय जनसेनाजो थैलांखो नोंसोरो सिथार जागोन ओमफ्राय नबिताया सोरथो नालायगोन सोरथो नालायगोन नोङो दे बिसोर सानैखौनो नाय फैबाय जों फैबाय गाथोनदो थांगासिनो बरबरियाव जों दा मोसानो फैबायानो आरो ना नै बिजों मार पस्ट लागासिनो नै बिजों मानसिफोरा नै सिख्लाफोरा जगासिनो बिजों आंखौ लायालाय आंखौ सिखायाखै चाइना दे नायनाय सिखाखौनो लायो रंसुननि चाइना होदोंला भिडिअ नामा ओइखौल' ओइदिखौ मोजांखौल' इखौल' जागायबायानो आरोना जोंनिया दिनैनिफ्राय मोसानाया आंनि खानाया दसे लावखायो नायलांबाय थादो आरोना जोबजासिम हानाय मानि दिन्थिलांनो नाजासिगोन आरोना नायलांबाय थादो
मोसाखांनानै फैबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाहैबाय अननानै लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय दे बिदिब्ला बाय